नै सनाफोर आंहा बे नारें जुमब्राखौ दिनै खाजि जागोन सनाफोर आरो नै बावहाय नै बाहाय सामब्राम गुफुरजों बानलु गोथां जों देनानै लाबाय नैबे काश्मिरी रं आरो नैबे हालदै बेखौ होगोन आरो नै संख्रिया नारें जुमब्रा बावहाय लेबनोसै नायलांबाय थादो सना दिनै थिगसे जागोन आं नै लेबबायबो लेबगासिनो दं होबाय सनाफोर सोर सोर जानो मोजां मोनो नारें जुमब्राखौ आं दामानि बिराद जाखादों नै नोंसोरनो रावनोबो देखायाखैसोमोन एबारावसो देखायनो नागिरबाय आं जागासिनो जोंहा न'आव नारें बिफाङानो गामियाव फांब्रै फांबा सयदालसो दङ दा फांनै फांथामसोआ दानफायबाय होख्लायबाय खाजि जानोसै सनाफोर नै सनाफोर नारें जुमब्राया गामला फिसाजों गामलासेखा फिसौनो खावसे हरबाय आङो बेना बानलु जानो हायानो रानिया हालदै होनाय जायानो आंनि फिसौआ होख्लायथारनोसैहाय आङो नै दंबावोसो ओंखाम बायदि जाखानोसै आं नारें खाजि जानोसै दे सनाफोर लोखिफोर होख्लायसै गोखैथार माथो दाख्लि सान्दुं गोसायाव गोखैखौनो मोनथियाखैमोन दिनै अखा हानायखाय एसे आन्दाज मोनबाय गोखैखौ ओंखाम बायदि होख्लायखाबाय आं ओइ रानि नांबावगौ नामा लांफैद' होमबाबो लुगैनानै जाथारनाय प्लेटसे लानायखौ जाजोबखाथारनोसै बाब जाबाय सनाफोर जानो हानाय नंला गोखैथार बानलुबो आलुबाय बाय बाय सनाफोर नै थाबावबाय सोरबा जानोबा फैदो सनाफोर फैदो